दिनै थारैनो मोनसे बर'फोरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा जे बर'नि मोनसे दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बेखौ भारतनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव मोसानानै दिन्थिफुंगोन आरो बेयाव 10,000सो जोंनि बर' मोसाखावरि आरो रिंगु दामसाफोरा बाहागो लागोन आरो बागुरुम्बाया बर' हारिनि मोनसे दोरोङारि मोसानाय जेराव धोरोमारि जेबो फारागथि गैयाबासिनो जेबो सायख'नाय गैयाबासिनो साफ्रोमबो बर'साफोरा बेखौ गोसो होनानै बोसोरफ्रोमबो माने बोथोराव बा बायदिसिना हाबाफारिफ्राव मोसायो नाथाय दिनै बेखौ भारतनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव मोनसे जारिमिनारि हाबाफारि महरै दिन्थिफुंनो थांगासिनो दं। सोरगिदिं नायोबा गुवाहाटी नोगोर जोंनि आसामनिनो मोनसे उथुमाय होनना बुंगोन जेखौ राजथावनियाव दिनै बर'नि मोनसे दोरोङारि मोसानायखौ दिन्थिफुंनाया थारैनो गोग्गाथाव बाथ्रा। बेयो बर'फोरल' नङा जोंनि सारा आसामनि मानसिफोरनि आरो दुलाराय हादरनि मानसिफोरनि थाखायनो दिनै बियो मोनसे नायथावना मोनसे हाबाफारि आरो दिनैल' नङा दिनै दा गुबै हाबाफारिया जागोन नाथाय जेब्लानिफ्राय तालिमा जागायजेनदों रिहार्सेलआ जागायजेनदों बे समनिफ्रायनो बे हाबाफारिनि फोसावथाया ससियेल मिडियानि गेजेरजों बा सुबुं बिजोंनि गेजेरजों मैखोमै फोसावजागासिनो दङ आरो बियो बयनिबो नोजोरखौ बोनो हादों।